गिबियावनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों फैगौ 5 जुन बुहुमनां आबहावा साननि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। लोगोसे 5 जुन बे बुहुमनां आबहावा सान, आबहावा रैखाथि सान, बेखौ बयबो न'खराव बिक्ति हिसाबै फांसे फांसे बिफां गायनायनि गेजेरजों बे सानखौ गाजा गोमजायै बयबो फालियो। बेनि थाखाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि हिसाबै मानगोनां नोंथांमोनखौ खावलायहरदों। मानोना जों मिथिगौ आबहावा साना जोंनि मोनसे अनथोब। बेजों जोङो जाय जोंनि हां लानाय बार, जोंनि लोंनाय दै, लोगोसे जोंनि सोरगिदिं थानाय समायना नुथायखौ जोंनो होयो। जों मिथिगौ बेफोर गासैबो आबहावा सानाव जों बयबो गोख्रोङैनो बेखौ बिजिरनानै नायो। लोगोसे आथिखालनि थासारिखौ जों नायदों जे ग्लबेल वार्मिं जालांनाय, लोगोसे आबहावा गुबुंले जालांनाय, बेफोरखौ संरैखाथि होनांगौनि थाखाय जोंहा बयहाबो बिबान दङ। बेनि थाखायनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फैगौ 5 जुन बेखौ जे मोजाङै फालिनांगौनि थाखाय आरो बिफां गायनांगौनि थाखाय मोनफ्रोमबो गामियाव गामि गोरानि गेजेरजों जोङो लाइजामनि गेजेरजों जोङो खावलायहरदों जाहाथे नोंथांमोना बै सानखालि बयबो जे बिफां गायनानै जोंनि आबहावा सानखौ जोङो संरैखाथि होनाय खालायो। मानोना नोंथांमोननि फांसे बिफां गायनायानो इयुनाव जोंनि जे सुबुं आरो थांनानै थानाय जिब जुनारफोरखौ रैखाथि होनो हागोन। नोंथांमोननि बिफां गायनायनि गेजेरजोंनो जोङो इयुनावहाय गोग्गो सावस्रि होलांनो हागोन। बिनि थाखाय बयखौबो मानगोनां नोंथांमोनखौ नैबे चेनेलनि गेजेरजों फैगौ 5 जुन बेखौ बयबो जाहाथे फांफा बिफां गायनायनि गेजेरजों बयबो जाहाथे बे सानखौ फालियो। बेनि थाखाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नोंथांमोनखौ खावलायहरबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां, बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 70022 71929 97066680878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।